मा जादों सानस्रि नों मानो बेफोरबायदि गाबबाय थादों मा जादों मा आइया माबाफोर बुंदों नामा आइया जेबो बुङाखै अब्लालाय मानोथो गाबदों सानफ्रामबो न'नि सेरावनो साबेसे बिबायारिफोर फैयो आंथ' बिसोरनो जेबो गरसे मुवाखौनो हरनो हायो ना बिसोरनि थाखायनो माबा मोनसे खालामनो हायो आंहा जोबोद दुखु नाङो आरे फिसाफोर सोरबा न'आव दंबायबायो नामा आंनो माइरं मुथासे हरलाय जोबोद ओंखाम उखैसोथारदों फैथारलायबाय पापि बिबायारिफोरा खोनासंलाय आयै मा आं बेनो माइरं मुथासे हैना फैनो नामा नाङा खबरदार माइरं मुथासेथ' मा माइरं गरसेबो हरनो मोना बेनो बेबायदि बिबायारिखौ मोजाङैनो मिथिगौ आङो आथिं आखाइ थानानैबो मावा दाङा बिबाय फैयोल' आरो बिनि सायाव जोंहानो जानो गैया हरनो मोना नाङा आयै नांगौबा आङो दा सानजौफुआव एसे खम जागोन आरे जोबोद उल्था बुंबाय थाग्रा जाबायना नोङो बे बिबायारिनि थाखायनो र' थांगौ आं नायथारनि आं बेखौ आइ बुरै थांना थाङा नों बिनिफ्राय माबा थां आरे आइ बुरै थांना थाङा नोङो बिनिफ्राय थां फिसा सैथो बाथ्राखौनो बुंदों आंहा सानै सानथाम जाबाय जेबो गरसेबो मुवाखौनो मोनजायाखै अन्नानै माइरं मुथासे हरदो फिसा नोंहा जेबो मोनजायैखौ आंहालाय मा खालामनांगौ मोजाङैनो मोजां बुंदों आङो मांबार बिनिफ्राय थांबानो थां नोङो नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङा फैबावथोंल' बियो बेरे फुंजानि सोरबा सोरबासो फैलाबायो मुथासे माइरं हरोमोनब्ला बिदि मा लस जागौमोन आयै मा नोंनि गोसोआ इमान अन्थाइ बिखा आरो आयै नों बे बिबायारिनि थाखायनो एसां गाबदों खोनासं बिहामजो नोंनि बेफोरबायदि फावथिनाया आंनि सिगाङाव सोलिनाय नङा आरो मोनसे खोथा बेखौ गोसोआव लाखि बिहामजो जुदि आंखौ लाखोमानानै सिरि सिरि बिबायारिफोरनो माबा मोनसे हरखोमायोब्ला अब्ला आंनिफ्राय गाज्रि रावबो जानाय नङा बेखौ गोसोआव लाखिखा आं दासो बुजिबाय जे नों मानो गाबदोंमोन मोनसे खोथा बुंनो रिन्दाव बे बुरै आबैयाथ' मैया दाख्लैनिफ्रायनो जेबो मोनजायाखै जानांगौ रिन्दाव आं मिथिगौ सानस्रि नोंनि गोसोआ जोबोर गुवार होननानै नोङो सुबुं माहारिनि दुखु खस्थ'खौ नुयोब्लानो गाबखाङो होननानै नाथाय जोंबोथ' गोरिब ना सानस्रि आरो बिनि सायाव आइनि बेफोरबायदि एसां रागा अब्ला बिदिजों जेबो खालामनो हाया सानस्रि जेब्ला आनान गसाया जोंनो सानसे मोजां दिन होगोन ना अब्ला रावबो बिबायारिफोरानो जोंहानि दरजा मोखांनिफ्राय उदै खालियै रावबो गिदिंनानै थांफिननाय नङा नायबाय था नोङो रिन्दाव बे बाथ्राया सानसे जाफुंखागोन औ सानस्रि नों बुंनाय बाथ्रायानो गासिबो जाजोबगोन दा दे बेफोरखौ बारा सानबाय थानाङा हराबो थौबाय उन्दुदो दे आरे फिसा रिन्दाव नोङो थारैनो खामानि मावनो नोगोराव थांमारनोसै आयै गामिनि खेथि फोथारावथ' माथो सानसे थाल्ला मावबाबो जेबो आरजिनोनो हाया बिनिखायनो नोगोरावनो थांनानै एसे खामायहैनोसै नामा आयै न'खराबो बोरै सोलिगोन नङाबा बिदिब्ला फिसा गेजेर गेजेर न'आव फैबाय थागोन ना आयै आं खेबफ्रोमबो सुनिबारावनो फैगोन आरो रबिबाराव थांफिनगोन अब्लालाय जोबोद मोजां फिसा आयै नोंसोरो मोजाङै मिलायनानै थाबानो जाबाय आं थांनोसै मोनसे बाथ्रा खोनासं फिसा मा जाखो आयै नोंनि बिसिया गुबुननि दुखु दाहाखौ नुनानैनो मेगनाव मोदै बोहैनो हमो बिनिखायनो नोङो बेखौ मोजाङै बुजायनानै थां मानोना नों थांनायनि उनाव आं बेफोरखौ सहायनो हाया आं बेफोरखौ एसेबो मोजां मोनथारा मिथिबाय बुजायनानै थां बेखौ आइनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा सानस्रि आइया बिदिनोखा गावनि साननाय बायदिनो जाजोबजानो लुगैयो नों बेफोरखौ जेबो साननाङा सानस्रि नङा रिन्दाव आं आइनि बुंनायखौ जेबो गाज्रि मोना आंथ' बिखौ गावनि असे बिमा गनायनानै लाखाबाय नाथाय आं
सोरबा सुबुं माहारिनि दुखुखौ नुयोब्ला आंबो दुखु जाफायो। दे सानस्रि बेफोरखौ बारा सानबाय थानांला। आइजों मिलायनानै मोजाङै थाबानो जाबाय। आं थांनोसै सानस्रि।